दायो जोंनि गेजेराव सफैनो हादों गोबोरखि मोखां ससमा गानलायलायदों लागाव मालदां सिलायबाय फार्स्टआवनो जाथ्रायावनो लागायग्रोदो माबाखौ मन्थ्रआथ' बेनोसै जय शिब सम्भ बलेनाथ जय बांला गुरसा देरसा 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं बेफोरसो ओमफ्राय बर'ना इउटुब चेनेल दं नामा मा नाम सोमदोन SN दा आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बर'नाहाय माने सोमदोन SN इउटुब चेनेलनि नामाहाय माने अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बर'नि चेनेलखौहाय SN ब्रह्मखौ ना सोमदोन SN खौहाय साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय एन्टारटेनमेन्टनि जानानै कमेन्ट खालामबानो जाबाय जाहाथे सोमदोन ना सोमदोन SN आ नोंसिनिफ्राय मटिभेसन मोननानै एनार्जि मोननानै थाबैनो नोंथांमोननि आपडेट लानानै फैनो हायो गोदान नटिफिकेसन प्लाट थुनानै नायनो हायो दा बिनि थाखाय सोमदोन SN खौ साबसक्राइब खालामना हरजोबबानो जाबाय गोसो गोथारै कमेन्ट खालामनो जाहाथे बेनिफ्राय गावसिबना हर थाबादानो जाहाथे सोमदोन SN आबो गोजौ फारसे जौगालाङो थाबैनो गोजौ लेभेलाव थाङो बेखौ आं फालियो आरोना ओमफ्राय जेनेबा बे प्रग्रामाव फैनानै माबायदि मोनगोन बरिया बयखौबो लोगो मोनदों गोजोननाय मोनदों नोंबो आंखौ लोगो मोनना गोजोननाय मोनदों नोंबो मानसिफोर लोगो मोनना गोजोननाय मोनदों दा बयबो गोजोननाय मोनदों जा बर'आवबो एसेबां इउटुबार बयबो सानाखैमोन दा दिनै बयखौबो लोगो मोनजोबनाय जों गोजोननाय मोनबाय आरोना गोसो गोथार बे रुमानो गावब्राजोबबाय खादोंना मानसिफोर फैनाया जेनेबा बर' इउटुबार अल बर' इउटुबार खुंनो हाबाय आरोना साक्सेसफुल जाबाय इयाव दा आदाया माबायदि मोनदों नों पार्सनेलि बेखौ बुंग्रोदो नों फैनानै माबायदि मोनदों आं फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों माने सिनायलायिखौबो सिनायलायनो हाबाय नुफेरिखौबो नुबाय फार्स्ट टाइम नुबाय आदाखौ जादों नामा इउटुबार जायाखै माने आं नोंखौबो नुबाय आदाखौ गोदो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय बिदिनो लोगो मोनलायिखौ लोगो मोनलायनानै खौसेथि जानो हादों आरो स' थेंक इउ स' माच नों फैनायनि थाखाय आं गोबां मोजां मोनदों नोंथांमोना फैनानै बेवहाय 150 प्लास सुबुं अनजिमाया बेयाव नुजाथिफैदों 150 प्लास देमालि बाथ्रा नामा जों जेसेबांखिनि जोङो लिस्ट लादोंमोन बिथांमोननि गेजेराव जों फैजोबदोंआनोखा बुंजायोआनो माखासे सुबुंफ्रा फैयाखैसो खायसे जेनेबा 100आवहाय 80% 85%आ फैखादोंआनोखा होमबा बेसेबां गोजोननाय बाथ्रा स' थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय नोंखौ आरो जै बर' हारिनि जै थेंक इउ स' माच अदालगुरि लेजेन्ड बिथांखौ लोगो मोनबाय बिथांखौ लोगो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों आदाया फंनैसो बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ जेसेबांखिनि फैदों बिथांमोना जाहाथे जिरायनो जायगा मोनाखैबा जाहाथे जोंनि नैबे फंबायमोन दङ बिथांमोननो खोन्थाना होयो आरो जोंहा माखासे बेवहाय रेस्टुरेन्टनि वाटारफोर दङ बिथांमोननो खोन्थाना होयो बिथांमोना सियारखौ होनानै होयो आरो जुदि बिथांमोना होयोब्ला जोंहा मोनसे बेबस्था लागोन आरो भिडिअ'आव नांगौबा जों बेवहाय जिरायलाबायनानै थागोन आरो सियारफोरखौ बोथ्रोदलाबायनानै नंगौना नङा आदाया बेयाव फैनानै माबायदि मोनदों बिराद मोजां नांबाय दिनै बेयाव जिनाखि इउटुबार मिटआप सेलिब्रेसन लादों जोंहा प्रकाश आदामोन बिथिंजाय जोंहा मेहेर दा बिथांमोनखौ जोङो थेंक इउ होनांगोन गोरबो खुंगुरमोन मैयानिफ्रायनो दंफैयो बिथांमोना दा जेनाखि जोंनि गेजेराव सोरबा गाज्रि सानलायनाय दावराव दावसि जालायनाय चेनेलफ्राव गोबां नुगासिनो दङ नोंथांमोना दा बेफोर जाहाथे गैया जाथों नङा होमबा जोंनि गेजेराव रावखौबो जोङो गाज्रि दा मोनलायथों दिनैनि गेजेराव समाधान जानांगौ बेनि थाखायनो दिनै बे मिटाबाव जोंबो नुजाफैबाय जाहाथे जों खौसे ब्रदारनि चेनेलखौ नायदोंबा सापर्ट खालाम साबसक्राइब खालामनो आवगाय होबानो जाबाय दिनै मिटाबाव फैदों दा सोरनि मानसिफ्रा फैगासिनो आरो फैबावगोन बिदि आरोना मिटाबा माबायदि जागोन एक्सुवेलि मिटाबाथ' माबायदि जागोन दा मिटाबा माने जोबनायनि उनावसो मिथिगोन माबायदि जागोन बिदि आरो एक्सुवेलि आं थाखायथ' मोजां जानांगौ दा जोंनो आदा फोरबो देखायगासिनो आदा फंनैसो बुंना होदो मोजां नांबाय फैनायनि थाखाय ब्रह्मखौ दायो जों जागायबिनो आरोना मिलन हटेल दायो दसे उनाव जोंनि पारफर्मेन्स जासिगोन मोजां नांगौ फैनाय दे खामानि दोनथ'नानैब्लाबो आं नुजाफैबाय आरोना खामानि दंमोन आंथ' भिडिअ'आव बुंदोंसोमोन फैनो हाया होननानै खिन्थु आङो अखा हाबाय थादोंमोन गामियाव फैबाय आङो थेवबो बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि हारिनि थाखाय जोङो रावबो हारसिङै मावनो हाया नङा होमबा हारसिङै जों रावबो राजा जानो हाया बयबो जोङो खौसे जानांगौ इउनिटि जानांगौ खौसे जाब्लासो जोङो सोरखौबा हेल्प खालामनो गोसोब्लाबो खालामनो हागोन बेनिखायनो जोङो दिनैनि बे जिनाखि इउटुबार मिटआप सेलिब्रेसन लादों बेहाय फैबाय नुजाफैबाय मोजां नांबाय बयखौबो लोगो मोननानै गफि फंबायखौबो लोगो मोनफैबाय दा बिदिनो जोङो सोरबाफोर माबा मोनसे भुल मावोब्ला बेखौ जोङो रायलायनायनि गेजेरजों निमाहा होलायनो रोंनांगौ बिदि आरोना दा मिथिङावथ' फंबाय गोबां रोखोमनि रायलायबाय आरोना बेयाव
जौगानायनि बागै बुंनो हागोन आरो इउटुबारफोरनि जौगानाय माबो बिथिंजों जौगागोन प्लास बेनिफिट आरो एडभान्टेजनि गेजेराव बेनो जाबाय स्ट'र बादावलायलाङो बम गावगासिनो दङ माने कन्ट्रभार्सिखौ बन्द' खालामनांगौ कन्ट्रभार्सि जुदि जाबाय थायोबा सिलिंखार जागोन बे डिसएडभान्टेज आरो लोगोसे सासे ससियेल माने मा होनोब्ला बेखौ ससियेल मिडियायावहाय जे गावजों गाव नांलायलायबाय थायोबा गाज्रि भिडिअ होबाय थायोब्ला गावनि रेसपेक्टआ खहा जायो स' डिसएडभान्टेजआ बेनो कि नों खहाबो जानो हागौ ससियेल मिडियाया जाबाय नोंखौ बेनिफिटबो होनो हायो जौगाहोनोबो हायो दंसबो खालामनो हायो स' बेनिफिटआ बेनो कि जे जों जे बेयाव खौसेथि जानानै जों ससियेल बा ससाइटिखौ जों डेभेलपमेन्ट खालामनानै जों जुदि इउनिटि मोनसे वार्डस बायोब्ला लेट्स डु इट नङा होमबा लेट्स टुगेदार नङा होमबा स' बे जानानै जुदि जों खामानिखौ मावलांबाय थायोब्ला जोंनि रावखौ सोरखौनो खोनासङालासिनो थागोनलै खोनासंनांगोन सासेनि मोनसे मोननै खोनासंलांनानै लासैनो एरलांबाय थाबाय खोनालांबाय थांबाय जोंनि रावाबो जौगालांबाय आरोना आदा आदायाथ' दा जेनेबा सिंगार जाहैबाय नालाय बिनि बागैनो जोंसै जेनेबा सिंगार जानोबा माबायदि प्रिपेरेसन खालामनांगौ जेनेबा क्लासिकेलफोरखौ बोरै प्रिपेरेसन माने नाय हा फार्स्ट अफ अल नोंहा मोनसे फार्स्ट टेलेन्ट गोनां थाखाय किसुमान सोरबाफोर गैयै थायो सोरबाफोर एसे रोंनाय थायो एसे रोंग्राफोरा माने क्लासिकेल लानाया मोजां आरो क्लासिकेल लानाया खिन्थु आं क्लासिकेल लायाखै ओंखायनो आंहा माने एसेबां नलेज गैया माने थेवबो माने नोंहा जुदि टेलेन्ट दंखायोबा क्लासिकेल लायाबाबो जेबो नङा खिन्थु लायोबा मोजांसिन आरो क्लासिकेल लायोब्ला आंथ' लायाखै दायो आं गावखौनो सानो लायोब्ला मोजांसिन जागोन होननानै दा बायदियाव आदाया क्लासिकेल लाबाय बायगोन नामा इयुनफ्राव आं दायोथ' लानो गोसो खालामबा हायो आङो खिन्थु लाथ'वाखै आङो बुंनो हाया लानोबो हागौ दे बुंनो हाया आरोना क्लासिकेल लायोबा साबसिन जायो आरो साबसिन बेस्ट माने नोङो बेसिक नलेजफोरखौ मोनजोबखायोना लाजोबथाराबाबो एसे लायोबानो माने बेसिक नलेजखौ मोनोना आइडिया जालांबाय थायो आरो बेबायदि आरो रायजो राजाफोर आं दिनैसिम मेथाइ खनफेराखै ओंखायनो लाजिलायलाङो खनफेरैखायनो ओमफ्राय बिदिनो गोदो बिदिनो फांसनफ्राव खनलाबायनाय दङ दोंसो बेखौबो बावलाजोब्बाय ओमफ्राय दायो आं खनथ'ला है मा जाखोब्रा साउन्डआ कि हयस' हया गेल' किबा हयसे नाखि बयबो आंनिनो फंबाय आंनिनो गिदिराव आंनि देरसिन गासिबो जायफ्रा फैदों थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हामबायसै बिराद गोजोननाय मोनदों आंलाय सानदोंमोन जामारनायसो नङा नामा होननानै नाथाय गोबाङानो फैबाय थेंक इउ आं सानो एसे फुल जाबावदों नामा होननानै 2 घन्टा दंबावो दायो 2 घन्टाखौ जों नेबावगोन बिनि उनाव जों स्टार्ट खालामगोन थेंक इउ